खाम्फाना खुफा बरगयारि थांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फा होननाय जों सिनाया सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों बेखौ लात मारि जों मोनायाव थिगसे आरो सानै सियाल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं थाबैनो मिन्थिगोन नोंसोरो बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय थायो ओंखायनो बिसोरखौ जों खिबुआव जोनानै फाथायहरदों बिसोरखौ आरो सानै थांबावगोन बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै आं दा इउपिपिएलखौ बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन सासेबो बिपिएफ दैदेनगिरि दोननाय नङा बे राकेश ब्रह्मआ दिनै नोंथांमोननो खोथाखौ होबाय जोंनि लाइमोन गांखं सेन्ट्रेल लाइमोन गांखं आरो माइनरिटि सेलनि जे गांखं सेन्ट्रेलनि मोननैजों लोगो लानानै जोङो गसाइगावनिफ्राय माजबादसिम मोनसे माने हाबाफारि लादों चलो बिटिसि पाल्टाय साचा साचिर बारि जाय मानोना थांनाय बाराव हाग्रामा महिलारिया मुसलमान समाजनि 80% माने आउट अफ 5,50,000 माने भट बिनिनो 4,00,000 माने 25,000 भट हारसिङैनो 80% भट लानानै बांगाल माने मुसलमानफोरनि बिथाङा माने बिसोरखौ थगायदों दा हानि पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन हानि पाट्टा मोनसेबो होआखै एटाও মানে মাটি পাট্টা দিয়া নাই আৰু কৈছিলে কি আমি মুছলমানসকলক নিৰাপত্তা দিম আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল মুঠে দিয়া নাই আদিবাসী আৰু বড়ো লোকৰ সংঘাতে হ'ল আৰু মানে मा जाबाय माबा मुसलमानफोरखौ मस्जिद बुख्रुबलायनायसिम आरो श्रीरामपुराव बिराद गाज्रि हाबाफारिसिम बिसिमहालागै मोनसे थासारिया थांनाय 6 दानाव माने असान्ति मोनसे परिबेसा जोंना माने बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो दं बेखायनो जोङो जिहेतु जोंना सान्थियानो मेन मथ' जोंना इउपिपिएल दोलोना गतिके सान्थियै थांना थानांगौ बयजोंबो अनलायनांगौ आरो बे हाग्रामा बायदि थगायसुला जि राजनितिक दोलो बिपिएफ बे बिपिएफ दोलोखौ एकदम बुखुनानै एकेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव गारहरथारनांगौ बेखायनो गसाइगावआव आं दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरनि न' आं हाबदों आरो बिराद सहाय मोनदों बिथांमोना आंखौ फैगोन होननानै लोब लोब गामिनि मानसिफोर नेनानै दङ आरो रमजान मास बिथांमोनखौ दिनैनि दिनाव फैनायखौ आरो बिथांमोना आरो बिराद आंखौबो साबायखर बावदों बे खोथाखौ आं बुंनो हायो जे नैबे फैगौ बिधानसभा इलेक्सनाव माने हाग्रामा महिलारिनि जे पार्टी बे बाराव थानाय नङा आरो बिटिसिखौ जोङो 2 मासनि उनाव जोङो सिफायफिननानै गोदानै जों इलेक्सन खालामफिननायनि जोंहा सिमां दं जों दिनैहालागै दानि जि जोंनि सिन्ताधारा जों होनबायानो जोंहा मुसलमाननि भटखौ जों बिराद आसा खालामदों बहुद आसा खालामदों खारन मुसलमानफ्रा जोंनो भट होगोनखौबो जों दा आन्दाज मोनदों मानोना बिसोरखौ बिराद थगायबाय दाख्लै आरो जुदि बर'नि उनावनो जिहेतु मुसलमान 80% माने दाख्लै हाग्रामाया 7,80,000 भट मोनदों बिनिनो 4.5 लाखआनो मुसलमान जिहेतु आरो बे 4.5 लाख नङा जोंनो जुदि 2 लाखबो मुसलमाना भट होयो 2 लाख खालि आदिबासि आरो मुसलमान लोगो जानानै अननानै जोंनो 2 लाख होबानो हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया बेहा बेबायदि थासारियानो गैया बिनि पार्टियाव खुनु बिथां गैया नंगौ आंथ' दाख्लैनो होनखादों जे जोङो बेखौ बिराद गिदिर सिद्धान्त लादों जे जोंहा 7टा एमएलए दङ बे 7टा एमएलए आरो जोंनो जिखिनि माने जोंनो आरोबाव जोंनो सापर्ट नांगौ बेखौ जों आजमलजोंबो रायलायदों कंग्रेसजोंबो रायलायदों आरो बिजेपिखौबो जों बुंदों जे जोङो नोंथांमोनजों जों गोबाव सम एनडिए हिसाबै दङ दाहालागै दङ खिन्थु जोंनोबो सासे एमपि नांगौ आरो जों मोनसे खोथाखौ जोङो जायनि जाहोनाव बिटिसि बिटिआर सुक्ति पुर्नांग रब होनो थाखाय जोंनो एमपिनि गोबां दरखार दा गतिके एमपिखौ जों नांलाया हमलायानो जि आरामै मोनदों जोंलाय मानो लाया जानो जोंनो नांथारगौ जोङो बिटिसिखौ जों सासन खालामनो हायाबाबो जेबो जोंहा दुखु गैया जों एसेम्ब्लियाव सासेबो एमएलए थाङाबो जोंहा जेबो दुखु गैया खिन्थु जोंनो रायजो सभानि सांसदखौ नांथारगौ जों बेवहाय बिराद गौरब माने जों इउपिपिएलनि जोंनि मोजां मोनग्रा रायजो आरो दैदेनगिरिफ्रा तामाम फुरथि खालामगासिनो गोसोआव गोसो आरोखि